Jangan lupa dibacain sini namanya langsung aja. Yang problem. Kamu aja lo, sini borong dengan yang Presiden, Sekretari, tiga contoh media personal, contoh ini baik yang mencerna, tiga rumah yang baru. Sebab itu saya nak sini masuk itu suratnya, sini mahal media kerja bagai sini. Saya ini sini di pasar ini jadi dalam mana lokasi lokasinya kehidupannya pemakai seperti baik itu apa wilayah pemakai ini seluruh media ka emang jenis jadi orang tu tunggal masih sisau tu mah jadi semua kasih di pada sini bagian sini kontrol ni media kain ini di sini jadi di pasar ऐसे awareness पैदा सिसावी पैदा सिसावी तो बुझाता ना इबागे नेरोनो ब्लैक या हमारे माया पर गवर्नमेंट समझता है एडिशन स्टेट गवर्नमेंट ऑफिसर कौन-सा तांखानी वो जेनेक एजेंसी खाइना नहीं दे रहा है वो काबिल नहीं खाइना वो फोकस नहीं Momen orang sisawi kai. Ini momen konen musuh sini oti panen mui keselamatan mui dia ada konen lo. Neronan konen musuh neron responsibility abu ke kai to mana kai, bahasa tahu to mana kai. Kai ni kalau ke kai ni, ini kita kai ni orang tu sekerumui baru. Neron itu sih ke orang kerumui baru. Hari ini total media wajah ini konaik. Kalau korang lihat ni, knowledge dari media kai mau hai konten mau hai sana, bahai suinai, bahai kurunai, om bahai sini tu kai bagai semua kodinai, bahawa individual korang jadi mantan case pakai kan, sesuatu ni against allegation kau pakai kita pakai pasien kau harus saya tetap pakai ni rumah sini nerobi kau association ni gue orang bisa knowledge soal ni nerobi di tahu, orang kau yang musuh gue, jauh orang itu total experience mungkin kan sini orang kerana yang biasa kan, cara masuk lagi je content orang orang upgrade develop kan, edit kayak mana idea je naik kok, orang itu naik kok ini kan, orang itu impress naik je content perlu makan, ini thamel kan hampir orang itu mau perlu kan ke, impress naik je orang harus perlu makan, dia tahu tetap nombor, bernaik kau boleh ni nak, orang itu ni association ni responsibility ni mama sawina, tapi ni oh media What is society of the sex kind of? So politics kind of also sex kind of. So therefore, kalau media itu kan itu naik, so tak political party leader kind of. Jadi feban di bawah bisa naik. Jadi kind of jadi feban di bawah naik. Di bawah tak kind of di bawah tak feban naik. Itu media itu kan neutral. Jauh tu public, orang accept kai naik. Dia hanya bangun
जोंनि एडिसि हाबनानै बयबो जों जथेस्थ' फाइनेन्स साराव सुबानाय जे दाबो प्रसेस सलाय खामानि मावबोखायनो जोंनि गोबां मिस्टेक दङ जों खायनाया जोंनि फान्डिंनि प्रब्लेम दङ जोंनि अफिसनि पलिसिनि प्रब्लेम दङ जोंनि बिसिनि प्रब्लेमनि बागैनो बाजाराव जों खायनायखौ जों बायदों बाहायनाया खायनाय होनाय दङ खायनाया जोंनि एडिसिनिफ्राय जे प्रेस खालामनो जे इसा मासारावहाय मसिबो दौनि थाखा साखांखे बे लासमा संसा जों प्रसेस खायदों किन्तु बरनि दुइनि मास आगे अलरेडी संबायखा आपरनियाव खायलिया दानि जोंनि बिसिङाव गोबां एलिगेसन फायो बरनि गानाव लकेल बर गानानि बागै राव फाहामनानै बेयाव बाहेराव गोबां मावलांथ'वैनो बांगासजों बरफा बायगासिनो कारण जों दंबो खाबायनो खायनायनि मानसौ बर बायगासिनो बे मावख'ना बे अलरेडी जों सेंसन जागोना मावख'नानै बायखायखे मागायावबो आपरनियाव जे डिटेल्स रमानि दं प्रेस क्लाबनि बे नायबो मालिया डकुमेन्ट जोंनि प्रेस क्लाबनि सेक्रेटारि मालिया प्रथम खायखा बरनो संखा आपरनियाव माहायनि माहाय बजाय दं जायखिनो मा खायनाय होननाय सानखा नोंथाङा एक्साम्पल बिसिङाव नों थानाय नामसने अलरेडी कमप्लीट नाम अर्डर होता बायने जोंनि मागाबो जागा आइडेन्टिफाइ खायदों माने बंग आइडेन्टिफाइ खायलायखा बे निरबाय सालायदों जों बबो नङै थानाय बे जे इन्सुरेन्स मेटार बबो जोंनि बिसिङावबो मिस्टेक मावो जोंनि अफिसाराव बंग बाय कन्टेक्ट खायनाय इन्सुरेन्स खायनाय के इन्सुरेन्स एजेन्ट बबे इन्सुरेन्स नि जे अम खायनाय दं साउन्ड खायनाय दं वो बैंक बाय खायनाय अब ताव डिसाइड खायनाया माने कायसेनि फेसिलिटी दं के कायसे इन्सुरेन्स कंपनी कायसेनि फेसिलिटी दं के ते कायसे फेसिलिटी करे जे खानि बागै एचडीएफसी नं गोनां था एसबीआई नं गोनां था के कायसे फेसिलिटी दं के ते कायसे फेसिलिटी करे ये बरनो सावै दं माने बेस्ट पॉलिसी नमा दं आइनो एचडीएफसी रोमबा सोंनानै बरनो नाय जे बाहायबो नङै बे दाता एआईजी बायफोर बे जे कोई बे बेस्ट पॉलिसी करो आइनो के बर रमाया जे थि बाहायखेनो जोंनि बैयाव स्टेप नालाय जोंनि सेक्रेटारि साहेब दंबो जोंनि माने सालनि सालनि गायसो माने वर्कशॉप खायनाय अलरेडी हार्ड प्लेस खायगा रेडिंग दा जस्ट दाबो सालायो बबो दाइबो खायनाय ओके नोंनि बाय जोंनि बिसिङाव सालायो दाइ खायखे बयनि खायनाय दुइनि देखायनाय तिननि देखायनाय माहायाव जे आरनि तामसने लेक्चरर तो बने ने लीगल एक्सपर्ट नाय ने मास कम्युनिकेशन नाय बायके कायसे नि नायui अलरेडी जोंनि डॉक्टर कामनो में बां होबाय सालायो थिकना खाय दं बे बायने खायनाय के बबो माने फाइनल खायजा गाबो जास्ट जोंनि बिसिङाव जों तारिख खायनायखेनो खायनांगोन इके तार जों सालाय जोंनि एमएलए प्रब्लेम सो बडो दंमोन जों जे प्रब्लेम जत जोंनि मेडिया खायनाय दं बागै बिसानि बागै जों वानसो दं सामगा खायनाय बागै जास्ट आंनिरनि खायनाय निरनि कॉपरेशन गोनां खायसि निरनि साजेशन गोनां अबा हायके जों दायि दयमा बाहेराव ब्लग नाय बिसा जोंनो मुतो खायनायखे जोंबो जोंनि अफिसारनो इंस्ट्रक्शन दयना जे जेसाबो गैयै कम्पानि प्रसेसन या कम्पानि जोंनि बिसिङाव जों माने दै जुदा साउन्ड बायनो दंबो बेहाय बागै इसा स्लो मै दंमोन फाइनेन्सआव जों बाहायके वानसो गायनाय बाहायके जों साउन्ड खायना दानि के अमोनसिनि फिउचारनि बागै जों मा सालायनाय जे media mengkaji si partai itu evaluasi. Just mungkin ayo sini edisi negeri karena musuh mungkin ayo public awareness baik sini right sini itu sini mana
जों गामियाव जायो गोरि मुंखौ जोंनि गभर्नमेन्ट साउन्ड दामानि जोंनि बिसिखौ गोबांना साउन्ड बेरामानि दंनाय बा इन्साइक्रिखौ खायनि दंनाय आबहावायावबो जों मा रायलायनाय जे बम बायनो जों बन कासलायबाना बाहेरावबो जोंनि रेसपन्सिबिलिटि मानसि जों बन जास्ट फुलुंगै अम खायनाय हायो न' खान्थिया जों बिसिङाव जों बाहाय मेनेज खालामनाय गाहाम खालामनाय अ जिनिसफ्राबो जों मावा सबायनाय बे जों मेडियाफ्रा महाय जे खायसे लामा जे जों रिफर्म खालामनाय जों गभर्नमेन्टनि सामना खालामनाय रिफर्म खालामनाय पाब्लिकनो जे गभर्नमेन्ट मानसिया नंगौ जों रिफर्म खालामो अम खायसे स्ट्रं दिना आबोते स्ट्रं wi अमानि आबोते को जों स्ट्रं दिनानै दानि के जों बिसिङाव दावखौ मेडिया खायनाय दं याहाय बागैनो जों वर्कशॉप खायबै सिरबै दैबो कदाल जोंनि media वो आरोनि मास कम्युनिकेशन नि रिपोर्टर नि यूट्यूबर फंक न्यूज एजेंसी फंक जों बात लायनि माने दानि के जों चुलु तामसेनै ताव बाक्सा माहाय बर दं जे ओ एसोसिएशन नो गरि गोबां दं जे सासा माने फासिबो दंनाय दं जे यूट्यूबर नि खबरसानि एगेन्स्ट सुरु बा फुलुंगै माने आमोनि फासिबो दंनाय दं वाहाय जोंनि प्रसाद दंनाय दंबो जों एवे मा खायने जे माहाय खायखायने नि individually and we man positive establishment of association ni discipline neurona badan solution process ka kai baik problem ke ciro yo mana ngomong sukses apa lain yang tengok orang saya disiplin je namanya je sensu mane sekitar sabun kayaknya full sabun mengenai neuro baik terus kamu je tahu ni namanya dia lain itu baik karena sudah itu sangat lainnya mungkin saya sekarang lagi